Hello guys, good morning and welcome back again. आं मोनसे गोदान भिडिअ गासिबो नाय सफैलायबाय। गोबाव सम जाबायमोन आरोना बेरायनो मोनिया ओमफ्राय आरो थांनायबो जायाखैमोन जेरावबो बेरायनो थाखाय। दिनै दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना बेनो जाहैबाय मुरखंसेलेक आरोना जनाय होनना बुङो जोङो। ओमफ्राय स्टेशननि नामा मुरखंसेलेक आरोना मुरखंसेलेक होनबा बांसिनानो मिथिगो आरो सोरबा जनाय होनबाथाय बांसिन मिथिगो बेफोरबायदिनो आरोना मोननै नाम दोङो जनाय आरो मुरखंसेलेक। बे स्टेशनाव बेरायनो थांसै आरोना गोबाव सम जाबायमोन बेरायनो थांनो मोनिया ओमफ्राय दिनै बेरायनो थांलायसै। आरो जाय मिथिया मोनसे खोथा फोरमायनानै होनो आरोना बे मुरखंसेलेक स्टेशन होननायानो आरोना मुरखंसेलेक स्टेशन होननायानो बेनो जोंनि जेनेबा आसामनि लास्ट स्टेशन होनबाबो जायो आरोना। ओमफ्राय मुरखंसेलेकनिफ्राय बिथिं थाहैबाय रुकसिन जेनेबा रुकसिननिफ्राय बिथिं अरुणाचल ओमफ्राय बिथिं आसाम आरोना बेनिफ्राय ट्रेन खारला आरोना मुरखंसेलेकआ लास्ट स्टेशन। जेनेबा बे खोथाखौ मानि थाखाय बुंदों होनबाथाय सोरबा मिथियाना क'क्राझार साइड चिरां बाक्सा साइडनि इफोर मिथिया आरोना मुरखंसेलेक होनबाथाय मिथिया बांसिन सोरबा मिथियाना आरोना बे मुरखंसेलेक स्टेशन होननायानो बयनिख्रुइ लास्ट स्टेशन आरोना। ओमफ्राय दा बेयावनो थांसै थांनानै दसे बेरायनानै फैनोसै गोबावबो जाबाय ओमफ्राय आब' दङ आब' लानाव हाबनाय जागोन ना जायाथाय मिथिला। बेरा दुंनो नागिरदों बाबाया खुन्थि माबानाय सैनो होदोंमोन आरोना ओमफ्राय आंना सैजोबनाय जादिया दा जुनियानिफ्राय फैनासो सैजोबसिगो बे सैनानै बिथिं बेरा होनो गोनां दङ। सानाव टेक्लाक्ला बिफाङाव नायरें जुमब्रा थायदो लोगोफोर एनै नायना लाबानो जाबाय एनै टेक्लाक्ला बिफाङावनो। दा होमबा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। दिनैसिम जाय जनाय स्टेसन नुफेराखै मुरखंसेलेक स्टेसन नुफेराखै बयबो नायना लाबानो जाबाय आरोना। सल'फोर दानाबा जों गारियाव गाखोबाय आरोना ओमफ्राय गारिनिफ्राय सिमेन्ट सापरिसिम थांसै सिमेन्ट सापरिनिफ्राय गेट दाननानै स्टेसनाव जनायसिम थांसै आरो थांफेराखैमोनलै एबार फार्स्ट टाइम बियो नायगोन होनना बुंबाय थानायखायसो लाना फैदों माने बेखौ नङाबा बेखौ थांनो गोनां दरखारानो गैया मोजां ना जेबो मानो होनबा जोंनि खाथिसो जाखायो नालाय मोनथामल'सो स्टेसन बारनांगौबानो मोनखाबाय बिदिनो आधा घन्टा माबा 40 मिनिट 40 मिनिटसोनि लामा आरोना जोंनिफ्राय बारा गोजान जाया। दानाबा जों गारिनिफ्राय ओंखारनानै फैबाय आरोना स्टेसनबो मोनखासिगोन बारा गोजान गैला ओमफ्राय ट्रेन मोनसे थांगबाय आरोना बेखौ मोनला ओमफ्राय दा आरो 12:30 मोनसे ट्रेन दंबावो बेजों थांसै। ओमफ्राय बिथिं सर्टकाट फैखादों आरोना मेन जोंथिं स्टेसन थाङो बिथिं थांदिया खाफाल गाज्रि मोनसे ट्रेनजों खिगारलांजाबाय आरोना सर्टकाट फैबाय नालाय दानाबा बिथिं थांनानै दसे जिरायना थानोसै टाइमा 12:00 जाखाबाय ओमफ्राय दा आधा घन्टासो नेनोसै आधा घन्टा नेनायनि उनाव ट्रेना फैफिननायसिगोन। नायना लानो हागोन नै जोंनि सिमेन्ट सापरि स्टेसनाव दिनै माने एकदमबारे खालि गोजा आरोना फुरा खालि गोजा। जेबोथ' रिजन गैया आरोना जा जनाय थांनो गोनां मुरखंसेलेकआव थांनो गोनां जेबो रिजन गैया होमबाबो माने बेरायनो मोनैया गोबाव जाबायना बेनि थाखायनो थांनो ओंखारबाय। नों थांफेरबायना थांफेराखै हा? नों माला थांनो मोनफेरनाय? फार्स्ट टाइम खादा मुरखंसेलेकआ नोंनि ना? देलायना फैलायदों मुसुगुराथ' नाय जि रायखसनिसो गानना फैदों मुसुगुरा नायलाय बुरिरि नुखायो खेला सेहेराखौनो दाखरि बुगालि जानाय नङालै दसे नंदो। ओमफ्राय मा लोंनो होनदोंमोन दहाय कक ना मा होनदों मा कक इलाय? ए कका-कला नङा? बेखौ कक होनो नामा? गाजा मानसियाबो लोमजागासिनो दा टेब्लेट बायना होनायसै गगा मोनदों। बेहाय मोननैसो बाथ्रा बुंनोसै आरोना नोंथांमोननि सिगाङाव दाख्लैसो आं आरो रेप सं हेगारदोंमोन ना सापरिनि गेंस्टार प्राय जा 1,10,000नि बांसिन भिउ थांदो आरोना बेयो खिन्थु फेसबुकआवसो थांदो दै इउटुबाव थाङाखै आरोना इउटुबाव दासिमबो 13K सामथिं आरोना बेसिमल' थांदो सानदोंमोन इउटुबावबो एसे मोजाङैनो रेसपन्स मोनगोन होननानै नाथाय मा रेसपन्स मोनदिया आरोना गोसोखौ गोजोननाय मोनदों आरोना नोंथांमोना नेगेटिभ कमेन्ट हराखै माबायाव इउटुबाव खिन्थु फेसबुकाव गोबां नेगेटिभ कमेन्ट मोनदों आरोना ससियेल मिडियाआव जि खिन्थिगासिनो बेफोरबायदिथ' बुंजाखागोन आरोना खिन्थु गासैबो बेफोरखौ पजिटिभलि लाबानो जाबाय आरोना नेगेटिभलि लानाङा मानो होनबा मानसिनि लाइफआव ना बयनावबो मोनसे पार्सनेल लाइफ होननाय मोनसे बुस्थु थायोथ' सोरबा सोरखौ बुंनो थाखाय जेबो मोन्थाय गैया आरोना खिन्थु ससियेल मिडियाआव आं बुंबाबो आं जेबो माने माइन्ड मारिया आरोना बुंनायखौ बुंबाय थानो आं जेबो सानाबो मानो होनोबा ससियेल मिडियाआव खोनासंनो मोनखायो बेफोरबायदि खोथाखौ आरो ससियेल मिडियासो ना मानो बुङा जाखो सासे ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारा बेफोरबायदि बिराद खस्थ'यैनो सलिना जानो गोनां जायो आरोना सलिना थानो गोनां जायो आरोना सोरनिबा खोथा खोनासंनो सोरबा बाख्नाय जागोनबो सोरजोंबा रायजागोनबो सोरदोबा बुंजागोनबो बेफोरबायदिनो आरोना ओमफ्राय बेफोरखौनो जों मानिना थानो हायाबाथाय आरो जों ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सार होनना लाब गैया आरोना जों गावखौनो इउटुबार होनना लाब गैया माने मानो होनबाथाय रायजानाया मोजांसो होनना सानो आरोना आङो आरो जाय बुंबाय थाथों आं बेफोरखौ आरो माइन्डबो मारिया आरो बेनि थाखाय आंना टाइमबो जेबो गैया आरोना खोनासंनो थाखाय बेखौ सानो आरोना आङो दा माने आंनि बे गोरोन्थिखौसो नुदों आरोना दा आं जेनेबा दा भिडिअ हेगारदों नालाय बेफोरबायदि रेप सं हेगारदों नालाय सोरबा सिख्ला दावराव हेगारदों नालाय बेखौसो नुदों नालाय ना खिन्थु सिगाङाव जि जाथाय जादोंमोन बेखौ नुवाखै आं दा जि मावगासिनो बेखौसो नुदों बे खोथाया गोबाव जालांबाय मिथिबाय जोंनि न'खरनि हाल्ला जानाय गोबावानो जाबाय फ्राय दिनैसिम 6 मासानो हाबनो थांगासिनो
दिनैसिम सल्भ जायाखै आरो खोथा आं बेखौ मिथिगौ आरो जोंनि न'खराव मा जादों मा जायाखै बेखौ मोजां मिथिया आरो नोंथांमोनाथ' जानला मानला कमेन्ट खालामखागोन मानो होनबाथाय मालायनि न'खरनि खोथाखौलाय माबोरै मालाय मिथिनो आरो रावनिबो बिमा बिफाया आंखौ जाहोफैयाखै आरोना आं आरो सोरनिबा खोथा मानिगोन बेबो नङा मोनसेल' खोथा बुंनो सानो आरोना जाय आंखौ रेसपेक्ट होगोन आंबो बेखौ रेसपेक्ट होगोन जाय आंखौ रेसपेक्ट होआ बे आंनिफ्राय रेसपेक्ट मालाबा मोननाय नङा आरो गामिफोरावनो गोबां थायो आरोना बुंग्रा गामिफोरनि मानसिफोराबो गोबां थायो बुंग्रा आरो बुंनाया बुंखागोन मानि थाखाय बुङा जानोना बुंनाया बुंखागोन आरो बुंनाया बुंथों होनना सानो आरोना आं जेबो सानाबो खायसे आरो ओरैबायदि अगियानि मानसि थायो आरोना ओरैबायदि अबुजन ओरैबायदि मुर्ख मानसि थायो आरोना माने मालायनि मोजांखौ नायनो हाया आरोना बेफोरबायदि मेगन साग्रा मानसिबो थायो आरो दै बाट आं बेफोरखौ जेबो साना आइ डन्ट केयार एन्ड आइ डन्ट गिभ अ फाक माबा टिकेटखौ दानो थांसै आरोना लोगोफोर माबा ट्रेना बारसि बोथोर मोनफैखाबाय बारा गोबाव गैला आरो 10 मिनिटसोल'सै थांबाय थानोसै दानाबा नाय लोंनाय र' सासेथ' रायख'से ट्रेनबो मोनफैबाय र' इथिं मा बुस्थुया कक कका कला पेप्सि बेबि नों सेक्सि होनना नोंखौ सेक्सि होनना बुंदो नामा आं नों सेक्सि नोंखाय माथो बुरि मोखाङा दाखुरिरि मोजां नामा लोंनाया मोजां नङाबा ओरैनो लोङो नामा आङो I don't like coke I like it कक ट्रेना मोनफैखाबाय नै मानसि बिराद खम आरोना दिनै बिथिंबो मानसि गैया बिथिंबो मानसि गैया जेथिंबो मानसियानो गैया दिनै आं खारस'नायनोसो नागिरदों ओमफ्राय सोरनाव खारस'नायनो हाबायाव लिंहरबानो जाबाय आंखौ गाखोथ' जल्दि गाखोनोसै सिट नागिरना जिरायदों आं जिरायालै गाखोबाय दानाबा सिटआव जिरायला आरोना ओमफ्राय टिकेटखौबो मोनसेल'सो दानबाय मोनसेखौ दाननायानो जादिया नायनोसै मा जायो टिटिया फैयोना फैया जानायल' गैलाबो खोमा जानायाबो रायख'से आथिङाव जाबाय थायो गोसोखांना नोंखौ बोहैबाय मोदैया फैफिनदोना नों आंनि सेराव गोसोआव आंना दुखु थालांबाय गोसोखांना नोंखौ बिखा गावलांबाय थगायसुलि नोङो थगायलांमारबाय सानगौहाय नोङो दुखु गालांबाय बोहैबाय मोदैया र' दिनै बोहैगोन नोंनावबो आंखौ साननानै जुदि थांनो मोनोब्ला मानो फैयामोन जुदि गारनो मोनोब्ला मानो लायामोन मैला नोंनि गोसोखौ बुजिनानै मोनदिया गाज्रि नोंनि साननायखौ हमनो आङो हादिया लोगोफोर फैयै दा लाइमुखुरि मोनफैबाय आरोना ओमफ्राय आरो मोनसे स्टेसन दंबावो जुन कारें होननाय ओमफ्राय जुन कारेंनिफ्राय डाइरेक्ट जनाय मोनसिगोन बारा गोबाव गैला आरो मोनसेल'सै स्टेसनसै ना गेजेराव जुन कारेंल'सै लोगोफोर फाइनालि फैयै मोनफैहरबाय आरोना मुरखं सेलेक्ट मोनफैबाय दानाबा दसे बेरायलायनानै आरो आधा घन्टानि उनाव ट्रेन हमफिननांसिगोन आरोना बेनिफ्राय 2:45 थाङो ट्रेना बेखौ ट्रेन हमनोसै ओमफ्राय उनाव थांफिननांसिगोन नायना लाबानो जाबाय नै मुरखं सेलेक्ट साइन बर्ड मोनसिगोन होनबा सासेयाबो उन्दुनासो थाबाय दुस ओइ सिगादा मोनबाय ससे ट्रेन लामाखौ नेदोंमोन थायो दख'ना गुजुबाय सिगारदो सिगार मोनबाय थाबाय सिखारदो सिखारनो नागिरला नायलाय उन्दुनासो थाबाय लोमजा दोनबाय थादोंमोन बेस्रा फैनो गोसो गैथारामोन आं जबरदस्ति लाबोनानै बेरायनो होनायखाय सिखारदो आधा घन्टानि ट्रेन गाखोनाया मानो उन्दुखायो नामा जाखो हा थांफिनगोन आरो दा मोनबाय थांसैथ' ओंखारसै दानाबा खालि जाजोब्बाय बावबो जाहैबाय फैया दिनै फैनानै एकदमबारे मोजां मोनदों आरोना नायनोसिगोन दिनै नोंथांमोना फ्लाइअभार सानिफ्राय नाहरनो हागोन माबोरै नोङो बारलाय नोंनो 20 थाखा होनाङो बारलाय 20 थाखा बारबाथाय ओमफ्राय बारबा 20 थाखा होनांगोन बारलाय बे मोनसे ट्रेना डाइरेक्ट गुवाहाटि थांहैयो डाइरेक्ट गुवाहाटि ट्रेन इयो लाचित एक्सप्रेस होनो इखो ओंखामबो जानाय जायाखै नालाय हटेलाव थांनानै माबा मोनसेफोर जानानै लायनोसै आरोना हटेलाव बारा गोजानखाय रुटि जानोसै मा सब मोजां इमान फैसा होदों नामा इमान फैसा गैया ना बिदिनो दं हटेला बिदिनो थांसै
गावना आथिङा लेंग्रि नङा नालाय जि गोसा गोसा थाङो माने आंखौ गारनानै आरो आंना आरो आथिं लेंग्राना बेनि थाखायनो आं स्पिड स्पिड थाबायनो हाया लासै लासै हाबनो गोनां जायो जागासिनो आरो आंनि नामाव दा जा होननानै जा चिकेन चावमिन जाफिनबाय एखे जाना नाखौदा ट्रेन मोनलायनांगौ थाबनो न'आव जानाय नङा मिथिबाय आरो मा चावमिन टावमिन जाखांना फैबाय दानोबा थांफिनलायनांसिगोन टिकेट दानना थांसै नायबानो जाबाय मुरखं सेलेक्ट अ बेरायनो फैनायलाय आरोना लोंनाय जानायल' जानाय खामानि गैया बिखार जालांसिगोन कुमारा सेस खेबसे फैनानै जुदि जुनायसिम फैनानै जुदि 1000 थाखा जोबो मा जाबावनो आरो 1000 खतम फैसा जानायाव एक्सपार्ट बिराद ट्रेना खाराबा माबा फेनाबो गिदिङा माबा पेट्रल जादों मोनबाय पेट्रला सल'फोर दानबा न'आव सफैफिनबाय आरोना दानबा आराम जिरायनानैसो दसे जिरायनानै जिनायसिगोन जेराव मेराव मोननाय बायदि गारथुमना दोनलाबायो माथो दिनैनिफ्राय आरो बेरायथ'ला आरोना आरो खामानिफोरखौबो नागिरनांसिगोन न'बा बेरायबाय थानाय बेफोरबायदि जालाय खिलायबा जेबो लाब थानाय नङा खामानिखौबोलाय आरो अबावथो मोननो ना खामानिखौ मोननो थाङा आजिखालि दिन नागासिनो आरोना ओमफ्राय दा इदो ओंखामदो जानोसै मोननैसो ओमफ्राय इफोर आं नानाय आरोना मोनसेयाबो आं नानाय ओरै सावगासिनो नायबानो जाबाय माबोरै बुयो आं सावनाया नायनोसै बेसरानै रुटि नादों दिनै जि जानो लुबैनायनि खोथा मोनसे बांद्राय खामबायसो नामा गैलालै नै नागासिनो आमोखाया जा मोजां नाखायो रुटिखौबो माबायदि मोनदों नोंथाङा रुटि नानो मोननानै मा नोम्फा मोनदों बेलाय माबोरै बुदो नायबाय माबोरै बुदो नायना ला आं नानाया उदै गोदोर जालायो माने ना दांदां जालायो आं नाना नै मोनसे नाखांबाय नै अखाफोर बायदि नादों अखाफोर बायदि नादों बेखौ सावबानो जाबाय नोङो एसे पाउडारखौ बुरजा होनांगौहाय गैला जल्दि आं फोरोंनाय बायदि दै माव मोजां माव गासिनो आरोना बेखौ ओमफ्राय फोरोंबाबो बारा मोजां रोङा माने माबोरै सावनांगौ फोरोंगासिनो बेखौ बर्थमान मोजां साव दै मोजां साव एफा फोरोंद्रायाखै होनबा आरे आं हटेल मेनेजमेन्टआव सोलोंना फैनाय मानसि देमाल नङाबा एकदमबारे सारायाव सावथाबखायो माने नायो ओमफ्राय आं गेसाव साव इदि होनबासो बुयो होननायखायसो ओमफ्रायसो रोंबाय साराय बोखारनो टाइम जालायसिगोन एबार आं रोजाखौथ' नाखादों नायदो एबार माबोरै बुगोन बे बारा बुनाय नङा इयो नानाया रोजाद्राय जाबाय इयो बारा बुलायो बोखारदो खामजोबसिगोन खामबाय न'खय लोखि सारा बेखौ खामनाय होनो नामा दिनै इउनिक ट्राइ खालामनो नागिरदों आरोना माने रुटिजों बेफोरबायदि बेलेग बुस्थु जाया माने अनलि गोथांल' बुस्थु जागोन आरोना बे जाहैबाय मानदे ओमफ्राय खारै ओंख्रिसो आरोना ओमफ्राय खांख्राइखौ दिनै इउनिक आरोना ओमफ्राय बिथिं लाल साहा दोङो बेलेग टाइम जानो नागिरदों आरो दिनै आलु मटर भाजा बा घुगुनिफोरदो जाया आरोना बेलेग टाइप